হিং ক্লিং হচ্ছে ওম হিং ক্লিং হচ্ছে ওম হিং ক্লিং হচ্ছে এই আবার জিগিরি আনন্দ সাই বারাকাতু नोंना मा दै बार अर अखानि गिरि नों आफा बोराइ बाथौखौ साखि दोननानै आरज गाबोरै दिनै मुस्रि बिथुल बसुमतारी आंगो फिसा मुस्रि गुरिसल बसुमतारी आरो मुस्रि राहुल मुसाहारि आंगो बिनानाव मुस्लिमा दीपावली मुसाहारिनि हारि नै दिनै नोंनि आंगो फिसाफोरनि गोथार जुलियाव नों आफा आनान गसाइ गसाइनि सेराव आरज मुजिना खालामना बोर बिना होनाय जाबाय।
गिबियावनो दिनैनि जोंहा बे फंबाय आरो बिनानाव सानैनि गोथारजों नुजाफैनो हानाय गासै आलासि बिथांमोनखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो गोसो जासिहरनाय थाबाय। जोंहा बे आखाइ हमनाय हाबाफारियाव नुजाफैदों हिन्जाव गोदाननि बिदा आरोना बिथाङा राहुल बसुमतारी आदाखौ सिनायथिनि थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङानो दीपावली बिनानावनि हिन्जाव गोदाननि बिदा बयबो सिनायना लानायजोबो बिथांखौ जा फंबाय बिनानावमोना जिखि माने संसाराव आलो गोजोन रायजो मोनजानायनि थाखाय बिथांखौ सानैखौबो बोर होलांनो थाखाय इसोरनि सिगाङाव आरज खालामनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय। दानिया जोंहा नुजाफैगोन हौवा गोदाननि बिफा हिन्जाव गोदाननि बिफा बिथां सुमित बर' बिथांखौबो जा फिसाजोनि थाखाय गावनि फिसाजो जेनेबा बिथांनि न'खराव मोजाङै रायजो मोनजानो आलो गोजोननि थाखाय बिथांखौ बोर होनो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथाङानो हिन्जाव गोदाननि बिफा रायजोफोर सिनायना ला बयबो। दा जोंनाथ' माइनावबो जों लाखिनाय जादिया जेनेबा बेफोर सान्द्रिखौ फिसिनानै जों एसेयावनो फोजोबनाय जासिगोन रायजोबो बिथांमोना गाज्रि मोनाला जोंहा आलासिखौबो बरायनाय जादिया मानो होनोबा जों टाइमा थोआखै नालाय जों डाइरेक्टलि हिन्जाव गोदान हौवा गोदानजोंनो जों बरायखाबाय आरो जेनेबा दानिया लोखि रुजुननाय लोखि रुजुननानै जोंहा बेखौ खेबबा गिदिंनानै बयबो ओरै थांनांसिगौ आरोखि दा
दिन्थिगिरि जानानै जेनेबा जोंनि जोबोद मोजां जादों सिमेन्सापुरि जौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय जोंनि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि मोनसे बर'नि हाबा आसार खान्थि नियम निथिनि बागै एसे सुंद'यैब्लाबो दिन्थिफुंदों बाथौ धोरोमनि दोरोङारि हाबानि दिन्थिफुंनायमोन बियो दा जोबथा बादायारि हानजा